बेसेबां गोबाव खिना थाहैबाय ओइ दाबो खिनाय जायाखै साला थाबै फै आं मोनसे जिनिस लादो नै ओइ मोनसे जिनिस लादो नै लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय बयखौबो आरो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लानाय जाबाय ओमफ्राय आं दिनै ना ओरैबायदि मोनसे जिनिस आखायाव लानानै दङ आरोना जाय जिनिसखौ आर्ट खालामदों सानैसो मानसिफ्रा सानैसो गथ'फ्रा सानैसो फरायसाफ्रा ओमफ्रायहाय आङो दा लागासिनो मोनसे ओरैबायदि आर्ट सावगारि मोनसे ड्रयिं मोनसे पेपाराव आर्ट खालामनाय आरो बेखौ आं आर्ट खालामाखै गुबुना आर्ट खालामदों ओमफ्राय थेवब्लाबो आं नोंथांमोननो दिनै दिन्थिगोन आरो बे भिडिअखौ जोबजासिम नायहरब्लानो बे आर्टखौ नोंथांमोना नुगोन आरोना बेनि सिगाङावनो आंहा मोननैसो ओरैबायदि आर्ट दङ सावगारिफोर एरनाय दङ आरो बे सावगारिफोरखौ आं एराखै होननानै बुंखादोंना गुबुनासो एरदों आरो आंनो जमा होदों आरोना आं लानानै फैबाय आरो आं नोंथांमोननो दिन्थिगोन बोरै बोरै जादों आरो बहाथो थांखो बे जोंहानि रानिया गिबियावनो नै बे मोनसे गिदिर आर्ट आरो जाय आर्टआ ना ओरैबायदि मोनसे समायना रमायना मोनसे माने अरिजिनेल पिक्सार बायदि नुगोन आरोना मोगथांनि बा फट' खेबनाय बै फट'नि बायदि नुगोन आरोना मोगथाङावनो एरदों सासे मानसिया आरो बे मानसिखौ आं नाम बुंथ'वा आरो आंनिफ्राय गिबियावनो नोंथांनिसिम साबायखर थाबाय आंनो बे सावगारिखौ हरनायनि थाखाय ओमफ्राय नाय बिराद मोजां मोनसे सावगारि आरो आं नोंथांनि सावगारिखौ मोनबाय आरो आंनि आखायाव दङ आं दायो दिन्थिगोन आरो नायग्राफोरा नायनो हांखुर जागासिनो लास्टावसो दिन्थिगोन आरो भिडिअआ जोबजासिम नाय होननानै बुंखाबाय आङो लोगोफोर आरो आंनि भिडिअखौ ना गोबाङानो गथ'फ्रासो नायो आरोना फंबाय बिनानाव आरो फरायसा फरायसुलि नोंथांमोन ओमफ्रायहाय आं दिनै आर्ट ना आंनि आखायाव गोबां आर्टफोर दङ आरो बेनि अनगा फिसा एरनाय सावगारिफोर दङ जायफोर सावगारिखौ ना गुबुन गथ'फ्रा हरदों आरो आंनो सानैसो गथ'फ्रा ना दा नायदो ओइ बहाथो रानि थाबैनो ओरै फै ओरै मासे मान देलै लन्दाय ओइ बिदि फै थाबैनो फै देरि जाबाय खारबो फैदो नै हमथ'लाय बेखौ हमथ' बे सावगारिखौ हमथ' ओमफ्राय ना ओरै गिदिं हेल' मालै बे सावगारि ना सावगारि मा सावगारि बेवहाय मोनसे गिदिर सावगारि दं आरोना एकदम अरिजिनेल सावगारि बायदि नुगोन आरोना आरो सासे रानिलाहानिनो जायो बिथाङा एरनानै हरदों नायदो बेयाव दङ नै बेखौ नाय बे गांसे सावगारि आरो बेखौ सासे गथ'आ एरदों आरो बेनिसिम साबायखर ओमफ्राय नाय ओरैबायदि मास्क गाननाय मोनसे सावगारि एरदों आरोना वाव मास्क वाला मेन बेखौबो ना आमेजिं नै वाव हेन्डसाम मास्क बय नै मास्क बय वाव मास्क गाननाय आरो बे सासेबाव मास्क गाननाय नै मास्क गाननाय मानसि आरोना आरो बेथ' आरो वाव नै मास्क गाननाय गांथामखौबो दिन्थिनाय मास्क गाननाय मानसि आरोना नै वाव नै आरो बे गांथाम सावगारिखौ सानैसो गथ'फ्रा आंनो हरदों साप्लाय खालामदों ओमफ्राय आं लाना फैबाय नै वाव पुरा मोजां नुदों नायनो गोजौ दिखां नै मास्क बय आरो नै मास्क बय नै बे सासेया वाव मास्क गाननाय आरोना नै फारि नायलांदो दा नैबे सासे मास्क गाननाय मानसि आरो बेबो सासे नै साथाम साब्रै मास्क गाननाय मानसि नै वाव साब्रै मास्क बय आरो बेथिं गोबां दङ आरोना नै बे सासे जेंगु आरो बे सासे जेंगु हिरु आरो बे नै दाउ आरो बे नै गथ' आरो बे नै गान्दा गोनां गान्दा नै आरो गलाप बिबार फामे बिबार नै बेफोरबो हनुमान बोरै एरदोलै एकदम माने जाथारदों आरोना नै
जेंगु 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 दाउ नै ओमफ्राय बै गांसे मामोन बे गांब्रैखौ आसरित मोनदों आरो आं नाय मास्क गाननाय नै बा गोदोनाखौबो ओरै एरदों नै बाब आसरित दै गथ'फ्रा एसेबां आर्ट रोङोना खायफा मानसिनाव खायफा गथ'फोरनाव ओरैबायदि टेलेन्ट थायोना जायफोर टेलेन्टफोरखौ माने बेफोरबायदि माबा माबि खालामबासो नुनो मोनो आरोना नै बे गांथामाना सासेयानो एरदों बे गांथामखौ सासेया एरदों आरो बे गांसेखौ सोरबा सासेया एरबाय आरो आं नामफोरखौ बुंथ'ला आरो थेंक इउ आंनिसिम बेफोर सावगारिखौ हरनायनि थाखाय नै नोंसोरनिसिम थेंक इउ ओमफ्रायहाय नै गोबां आरो नै बे गांसेयाथ' आसरित एरखादों आरो बे गांसेखौ फै दिन्थिदो बेवहाय ओरैबायदि मोनसे सावगारि दङना जाय सावगारिखौ नोंथांमोना नायनो लुगैखाबाय नङा होमबा आसरित एरखादों आरोना आसरित एरखादों रानि दिन्थिना होदो दे बयबो नायथों नै आरो मोनसे लाइक खालामथों नङा होमबा नै वाव एकदम आसरित मा बुङो बे खेलाया मामोन पाबजि नामा पाबजिनि सावगारि एरदों आरोना आसरित एरदों रानि वा नायनो सिलाय लानाय थुफि गाननाय पिस्तल लानाय माबा माबि गोजौ दिखां आसरित एरखादों बे गांसेखौ ना एकदम आसरित एरखादों नै रियेल माने ओरैबादि आर्ट खालामदों माने रियेल पिक्सार आरोना फट' बादि मोनलायलायदों फट' बादि नाथाय एरनायसोलै बे लोगोफोर एरनायसो सावगारि एरनाय आरो सोर एरदोंमोन रानि बुंना होनि ना जोंहा रानिनि बिदा बिथाङा एरदों आरो नामखौ बुंथ'ला बे समाव नै आसरित एरखादों आरो थेंक इउ नोंथांसिम नै ओरैबादि फ्रि फायारनि ना मानि आंबो मोजां मिथिजोबा गेमनि खोथा आरो बे गेमनिनो सावगारि एरदों आरोना एकदम गासैनिख्रुइबो साबसिन बे गांसेया नै र' बेफोर सावगारिनिख्रुइ एकदम बे गांसेयानो सबसे हिट आसरित एरखादों वान्डारफुल नै पाबजिनि वान्डारफुल नै नुबाय नङासै फट'फोरखौ नायना बोरै नांगो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोथा हरदो आरो नै बोरै नुदों बोरै थादों नै ओमफ्राय ओरैबायदि एरखादोंना बे मोनसेखौ नै एकदम माने बुंस' हाया एकदम सबसे मोजां जादों आरोना अरिजिनेल पिक्सार बादि नुदों मोजां आर्ट खालामखादों औ अन्नानै बयबो लाइक खालाम फट'नि मुङाव खेबसे आर्ट खालामग्रा आंनि लोगो फंबायमोननिसिम अन्नानै एसे लाइक खालामना होदो आरो बयबो ना नै ना रानि औ नंगौ नै आरो बेफोरबादि नुबाय थागोन उननि समावहाय गोबां फैगासिनो आरो सानसे आङो गथ'फोरखौ लाफानानै बायदिसिना आर्टखौ नोंथांमोना दिन्थिखागोन लोगोसे ना दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबबाय गोजोन्थों बाय